बरिं खुरनानै लायो बेबो बरिंआबो आजिखालि रानोसै आरोना खरान जाजोब्बायना अन्थाइ बुरनाय बायदिसिनानि थाखायनो बाहायनाय दै न'खरावहाय बाहायनाय दैफोरा दुगैनो आरिनो बाहायनाय दैफोरानो दिनैसिम माने फाला सोलिगासिनो दं। दुबुलि बारियाव खनालिखौ थाङालै सयथि बोबाबो फैद' मा खालामदों? Approx 4 to 5 days नांबावगोन बेनिफ्राय अलमस्ट कमप्लिट जासिगोन। हेल' एसपि ब्लगनि रायजो राजाफोर बयखौबो हेल' एसपि ब्लग चेनेलाव बरायबाय। गरमथार जोबोद गरम अयथासार गरम खरान जानो हमनोबाय माइ गायनाय बोथोरमोन थाल्ला दै गुसु लोङै लोङै नै जारलाथार। गय बारि देखायनो नोंसोरनो गय बारिखौ नायदो बेबायदि जानानै दङ। सान्दुं गोसा नै थैजोब्बाय खना खनलि गायसननो गोनां दङ। ओमफ्राय दा आं थांगासिनो दुब्लियावहाय आपडेटफोर खुनु बेबायदि पलिटिक्सनि दिनै रायलायनो सानथ'वाखै आङो। बे जोंनि बारिलै नैबे ओरैहाय ओरै नुहुरनाया न'आव नैबे गय रोमै रोमै नुहुरनाया नै बिथिंहाय न' दङ। दा दुब्लियाव दंफैयो आङो बै बावहाय मोनसे गय बागान दङ बेखौ नायहैनि ओमफ्राय बेरा बायदिसिना लगायनांगौ बावहाय बोरमा मोसौ जोबोद अयथासार बेनिखायनो नै आबौबो दंफैबावो माने जोंना आबौनि फंबाय जोंनि आबौ गुबैयाथ' थैबाय गैला बे संसाराव गैला गोबावसै जोङो उन्दै उन्दै समावनो बिटिसि मोनैनि सिगांनो मोसौजोंहाय गाथार जानाय बायदि जादों बेनिफ्राय हस्पिटालसिम मोनहैस्लाबासै गैयामोन नालाय हस्पिटाल बे समाव बेबायदि ओमफ्राय आबैनि फंबाय दङ एखे गामियावनो थायो गासिबो जोङो जमानो ओरैनो आबौ बेरा बारगासिनो दं देखायनो र' नै आबौनि गय बागानखौ देखायग्रोनि नोंथांमोननो नैबे आबौनि गय बागान नायदो गोदानसो गायदों सेमोनबो गायदोंमोन ओमफ्राय सेमोन गायनायाहाय थैजोबनानै नै एबार गोदान गायफिनदों हनै आबौआ लामाबो दोनखायाखै गावनो खस्थ' जाबाय दा हाबनो सिङाव बेबायदि ओरै जोंना नै गय बारिया बे ओरैहाय न'बो दङ जोंना ओरै न' दङ न'बो दङ ओमफ्राय नैबेयावहाय माइ गायो नैबे लांदाङावहाय नैबे आबौ नै नायनो र' आबौजों रायज्लायनो दसे स' दिनैनिया नैबेबायदिनो भिडिअ'आ स' बिदिबा आसा खालामदों नोंथांमोना आंजों भिडिअ' जोबजासिम थागोन होननानै नायलांबाय थादो आंबो नैबेबायदि बेरा लागायदों बै मोनसेयावहाय आं फट'खौ नैबे स्क्रिनाव होना दोनबाय नै नायनो हागोन आं गय गायथ'वाखै बेराखौ होग्रोदोंमोन आरो बे आबौजों दसे रायज्लायनि आब' मा खालामदों एक्टर बायदि नुखादों माथो एक्टर बायदि नुदोंलै लामाखौ दोनखायाखै नामा नोङो लामायावथ' हाबनो दोन मा थोरि हादों मोसौआ जायो बेखौ मोसौआ जायो एबारना नोंना गया थांबाय दे सेमोननिया हाग्रा मुलि सारना हो आबौ सेमोननिया खिन्थु जाथाराखै नोंना ओरैबायदि खरान जादों खैस' दाल गायदों आबौ इयाव खैस' दाल गायनाय 700-800 ना खै बिगा मोनलायबाव 4 बिगायाव 700 दाल होमबा बेसे खुरि गोलैखो बिगासेयाव है माथो 200निबो खम जाबाय 200निबो खम गायबाय है गायजाबावगौमोन नै जि गोजान खाथि होनांगौ एसे दुब्लि बारियाव एसे इमान थैबाय 90 थाखा बायदों अमफ्राय लाबोनाय ए मोजांमोनलै होमबाबो आबौ नोंना फुलिया सान्दुंनिगा मोजां जादों आरो दाख्लै नै अखा मोनबायना
सिखा खुख्रि लादों ओमफ्राय नैबे दै बथल आब'जों दसे रायलायनानै फैबाय बेरा होनायखौ एसे थिग खालामनो होननानै फैदों बायफ्लेजोब्बाय दंफां सायाव जनानै दं मालाय सान्दुं गोसा नैबेनो गया नै खावसेखौहाय होदों बेरा होदों ओरैहाय आबौनि सिमा थाबाय ओमफ्राय नैबेफोरावहाय माइ गायजोबो आरोना नैबे लांदां नुनाया बेबायदि नैबे दंफां सायाव जनानै दंमोन दसे आरो सानाबो हाबनोसै नै ओइनो हरै हाब जा गोजान थाबायलांबावनांगौ न'सिम बेबायदि खोमसि जाहांबाय दै सान्दुं गैला ओमफ्राय आं गुना फानगासिनो दं नै नुबाय दा नै नुवाखै बे दुस्थ मासे दुस्थ मानै माथाम माब्रै बोरमाया सोरमोनलायो बोरमा बेफारिया सोरमोनलाय बोरमा सिखावा खोन्थाहरदो कमेन्ट्सआव रायजो राजा नोंथांमोना ओरै नै बेरा होगासिनो दं औवा गोजा बिदि औवा थाबाथाय गया जानो नागिरा सोबजोबो माने हानि रसखौहाय बेबायदि नैबे जा मोजां जादोंमोन गया हले अखानिजोंनो देरसाबबायलै दै मोनासैना दैमानि अब्लाबो मोजां जासाबदों बिदिनो दुब्लि बारियाव माथो खालामनो रायजोफोर बिदिनोसै आरो आबादबो मावनांगौ मावाबाबो जाया ओरैनो थानानै गोदाव सोराव मोनलायलाङो बेनिखायनो सम सम बेफोरबायदि बारि फोसाबनाय बायदिसिना खामानिफोरखौहाय एफा एनै हानायखिनिखौ मावनांगौ जा गोजोन जाखाबाय नै दासो सान हाबनायजों मोसौ बोरमा खानायनि समबो जाबाय नैबे गुनाखौ फानखांबानो बै बेरा खुन्था गायसननाय मोननैसो बेरा जिनायखौहाय एसे गोख्रों खालामफिननो लेमजोब्बायना बेराया बेखौ बानायफिननो थाखाय नैबे गुनाखौ खानांगौ जायो आरोना बिदि बेनिफ्राय माबोरैहाय जाखो रायजो राजा नोंथांमोन सोर देरहागोन मार खोन्थाहरदो ओमफ्राय मोनसे खोन्था नोंथांमोननि आङो कमेन्ट्सखौहाय गोबावसै फरायनो मोनाखै आं फरायनानै होगोन थाबैनो साननैसो माने एबार अखाया खम ना देग्लाय अखा खमथार बेनिखायनो खोथिया थिलि बायदिसिनाखौहाय जागायनो हायाखै बिदि जादों खोथिया फोनो हायाखै माने आरो दैयाबो जोंना जोबोद खस्थ आङो गोबांथार भिडिअफोराव नोंथांमोननो दिन्थिबाय बे दैनि बान्दो बायदिसिना बोरैहाय खामानि मावो बान्दोखौ लानानैहाय सोर माबायदि रादाय होलांनायमोन दिनैसिम जाफुङाखै बेफोरनि बागै आं आपडेट्सखौ गोबां होबाय स' दैया जोंना दा फोथाराव दै सोनायखौथ' बाद दोनथ'दो लोंनाय बाहायनाय दै न'खरावहाय बाहायनाय दैफोरा दुगैनो आरिनो बाहायनाय दैफोरानो दिनैसिम माने फाला सोलिगासिनो दं माबायदि फाला होनना बुङोब्ला आनसलिक फाला सोलिगासिनो आनसलिक माने ओरैबायदि गामि खयथाबा गामि लोगो नांनानैहाय मोनसे आनसलिक जायो नालाय बेनिखायनो फाला फाला रानो जेनेबा गामि दरबाया दिनै सानथामाव मोनलायसिगोन सानथामनि उनावहाय आरो गामि दरबा बेबायदि सानथाम रानलायसिगोन आरो बेबायदि दा जोंनिया दाख्लैहाय थांगौबाय बेनिफ्राय दा जोङो दैखौ खमैब्लाबो 10 दिन 12 दिन नेखानांसिगोन आरो बेनिफ्राय दै गैला मोसौ बोरमा बायदिसिना जुनादफोरनो लोंहोनोबो दै गैला बेबायदि ओमफ्राय लोंनायालाय बे एसे एनै बे बरिं खुरनायनिफ्राय लायो ओमफ्राय जायहा न'फ्राव दङ बरिं खुरनानै लायो बेबो बरिंआबो आजिखालि रानोसै आरोना खरान जाजोब्बायना अन्थाइ बुरनाय बायदिसिनानि थाखायनो बरिंआबो राननो हमबाय बेबायदि आरो बरिं खुरनायनिबो माखासे डिमेरिट्स दङ जानला मोनला खुरला जोबोबा खिन्थु दैया बे ग्राउन्ड वाटार आन्डारग्राउन्ड दैयाबोथ' बेबायदि थाबाय थायाना जुदि ग्राउन्ड वाटारानो गैयाबालाय सिङावलाय बहानिफ्राय दै फैगोन बेबायदि आरो दैमायाबो जोबोद गोथौनिफ्राय गोथौ जालांबाय बेनिखायनो दैयानो थोला दा दै गैयाबानो मा खामानि जायो बुंदो नोंसोरो रायजो नोंथांमोन एख' खामानि जाया दै गैयागौमानि बेबायदि बालाहामासो जागोन नामा मोनसे समाव बेबायदि सन्देह जायो आरोना
आं बेखौ हेबखांसै बेनिफ्राय नोंथांमोनजों आं सावरायबावसिगोन दे। नै दैयाबो गैला गुसु लाबोदोंमोन दुंहावजोब्बाय थांसै। नै जोंना सनालिया सनालि है सनालि सनालि फैद' थांसै फैदो न'आव थांसै फैद' औ फैया दे बियो अख्राया फैद' दासो गांसो जानो मोनबाय नोंहा थांनो समावसो जाखाया बेजों बोबथिंलाबायगोनसो दा बाराबा दे जा नै सना गानबावलायोलै मोसौबो लांखानोसै दुब्लिनिफ्रायहाय खेरायनो नै सनालिखौ थाङालै सयथि बोबाबो फैद' सनालिजों आंजों थांसै जोंहा न'आवनो र' दलद था र' फै मा बावबोखो हा सिखा बावबाय है जाम्बा फैद' Sonali, only you and me. Let's go to home. Come. Này Sonali này nâng này. Bắt đầu con sao ra này này. Thấy đâu? Nông phê bài đầy của su lần lần lùi đến Karen bơi gaya free show hay đầy đến đầm nang mazak này đến say. Okay. So ठंडा पानी मिल गया मेरे को. अब यही पीते हैं. This is very cool, chill. देखो second day खत्म and घर को रिटर्न कर रहे हैं. हागरा दुजुबाय नहीं बारिया. So मैया end खामने आसे वीडियो को दोनै end खालामसै. Today Wednesday. आरो approx 4 to 5 days नांबावगोन. बेनिफ्राय almost complete जासिगोन. So see you in the next video. Stay tuned. Bye bye.